Đây, ada. Epsilon left. Epsilon left. Epsilon left. Dua berperisa batang ada. Dua berperisa batang ada. Dua berperisa batang ada. Jangan kau sete. Nani mana? Jangan kau sete. Jabur hari ini. Jabur hari ini. Jabur hari ini. दजिगुथि बे जोनोम सानखौ दिनै जोङो बिथांनि बे गोथार थावनि थुलुंगाफुरियाव मेहेरगोनाङै दुलाराय बर' फरायसा आफाद इउएन ट्रास्ट आरो गासै आलासि फरायसा फरायसुलि बिथांमोननि बाहागो लानायजों जोङो दिनै बेयाव खुंफुंदों फुंबिलिनि आर'जनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ जों मावफुंबाय आरो बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव बे गोथार जोनोम सानाव बाहागो लाफैनाय जोंनि गेदेमा आलासि बिथांमोन बिटिआर सरकारनि एम रन्जित बसुमतारी बिथां आसाम बिधान सभानि सासे गोख्रों एमएलए सानजा क'क्राझार विधान सभा समष्टिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि मानगोनां बिथां फरायसा आफादा भारत सरकारखौ जों दाबि होदोंमोन जे बड'फानो भारत रत्न फोसावनानै होनांगौ होननानै आरो बड'फाखौ बे मान बे मर्यादाखौ होनांगौ होननानै नाथाय बिथांमोननि नेमखान्थियाव माखासे सोलाय सोल' जानायनि थाखाय बिथांमोना बे मेटारखौ लानानै दिनैबो सावरायबाय थानायनि मोनसे लेभेलावनो दङ नाथाय बे दाबिखौनो बिथा हमनानै दिनै भारत सरकारा भारतनि नखर मन्त्रि बिथांखौ जों लोगो हमदोंमोन आरो दाख्लैबावै दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बे बोसोरसालियाव जुथुमायाव नखर मन्त्रि बिथाङा दतमायाव फैनानै बिथाङा क्लियारलि फोसावलांबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि बर' रायजो राजानि जे हास्थायनाय आरो लुबैनाय बायदियै गोदान दिल्लीयाव बड'फा इउएन ब्रह्म मार्ग बिमुं होनानै मोनसे लामाखौ फोसावनायनि गेजेरजों माने बिबार बावसिगोन आरो बड'फानि मुसुखायाव सात डक्टर सुबुं बसुमतारी सिगां बेजों फोरोंजानो मोनदों औ बेयो जन्ता कलेजनि प्रिन्सिपालमोन ना बिबार बावनो हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय आरो गुबुन गुबुन बावगोन आरो बिटिआर काउन्सिलनिनो सेक्रेटारि फामि ब्रह्म बिथांखौबो बे समाव बिबार बावनो थाखाय फामि ब्रह्म बायदिखौबो बिफां गायनाय ओरै जोंहा हाई सेकेन्डारिनि फंबायमोन दङ ओइ मानो लाजियो आदसा नै फंबायमोनहा बेसेबां क्लास फरायगासिनोमोन नोंसोर जों दा फार्स्ट इयार दं आरो फार्स्ट इयार आदसा ओमफ्राय जोंहा नैबे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बार्थडेआव बाहागो लाफैनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों ओमफ्राय नोरैथिं औ नै नोरैथिं फंबाय सासे दङ ब्लगसो नालाय जोंना गोसोबायदि लाजायो आरोना औ आरो र' जोंहा ओरैथिं बिनानाव दं सासे मोखांखौल' देखायदो नोंखौ नुबाय आं होबा मा लाजिबावबाय दे जाबाय खेबला माबायदि मोनदों नैबे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बार्थडेआव मोजां मोनदों एबार खनबेसे जाखांमोनलाय
60-90 औ आरो लोगोसे जोंहा माने नैबे सानखौहाय जोंहा स्टुडेन्ट डे फरायसा सान हिसाबैबो जोंना बावैसो सिगां फोसावनानै होदों आरो आसाम सरकारा लोगोफोर जों दा माने जाग्रा जाहैनो नागिरदों आरो जाग्रा नै आंना बिनानाव लोगो खावैनोसो नागिरदों मोनसे मोनखांबाथाय आरो मोनसे खावबावगोन होनबा नै बैथिं नै लान्च पेकेट परिमहन कैसे हो माबायदि मोनदों नैबे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जोनोम सानाव बाहागो लाफैनानै मोजां मोनदों आच्छा गोजोननाय मोनबाय आरो लोगोसे नै जोंहा ओरैथिं रानना हरबाय आंनो मोनसे हरबावदोब्रा होनबावनांगौ जों सार आदारिखौ आं भिडिअ देखायनो मोननाया बिराद गोबाव जाबायना मालाय मैया सरलपारायाव बेरायहैदों आदामोनहा Bro, this is what? Alcohol or water? What should do? बेबायदिनो नै आयं सुक्राचार्य दिनैनि नैबे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जोनोम सानाव बाहागो लाफैनानै माबायदि मोनखा आयंआ मोजां मोनदों मोजां बिदिनो ज' माबा खुंलांनांगौ औ ओंखारनांगौ र' दा थांथ' र' दसे दे होमबा आयं बारा औ नै सिख्लाफोर खारबायसो नैलै जोंहा फंबाय बिनानावमोनहा दतमायुमोन ब्रह्म कलेजनि मेम'रियेल डेआव थांनो माने रेडि जादों रावबो थांनो नागिरा गथ'फ्रा खेब सालाफोरखौ मोखांखौ खेबजोब माने खाथिनिखौनो थांनो बायो बिसोर 1 किल'मिटारखौनो थांनो बायो केमेरामेन जल्दी फकास करो आरो बयखौ लागाय थांनांगौ दे जोंहा मेम'रियेल डेआवहाय नङाबा बोजोंनि आलासिफोर फैगोन नै खोनाबाय नानि थांनांगौ दे जालालै बिसोरलाय नै जोंहा नैबेयो हिनजावफोर बादि बिराद लाजियो आङो दहाय गेटनिफ्राय हाबनायखौनो देखायनो रोङाखैलै आं फंबाय मोनसे दासो देखायबाय ओमफ्राय फंनैसो माबा बुंनो नामा आं मा होनबावनो दालिजों आलुजों होनबावदो लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव फोजोबसै दे लोगोफोर भिडिअआ माबायदि जाखो कमेन्ट खालामहरदो मोजाङै कमेन्ट हरलायदो शेयार खालामना होदो जाहाथे बे फुरा आसामावनो मिथियो जे आसामाव जोंनि बे बड'फा उपेन्द्र ब्रह्म बिथांनि जे जोनोम साना फरायसा सान हिसाबै गनायथि मोनबाय आरो फालिजागासिनो दं बेखौ सारा आसामावनो मिथिनांगोन गोजोनथों औ दे आरो लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय